CPM BJP agar bayar langsung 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 Buat lagi dipromosi lagi tidak lagi white lagi buat ayo rokok dipromosi ayo rokok jika diboleh jadi matur buat lagi CPM BJP agar bayar langsung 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 buat lagi dipromosi lagi tidak lagi white lagi buat ayo rokok dipromosi ayo rokok jika diboleh jadi matur buat lagi म रामचंद्र घाटनी 10 नंबर वार्ड पूर्व उनको बेलसरानी और तिनी 17 परिवारनी 59 भोटार CPM BJP गोबां मथा याकरै तिब्रा मथा जइन खलायफैका आं प्रथमनो बरनो लामसगो तामनि हिनबा बर बुबाग्रानि अ थानचावो बर तिनि जोंमै बाक्सा खाय गदाल फैमानि बागै तामनि हिंगाखाय अर जों बुबाग्रा स्राय स्रायखनो साका तिब्रा जतनिनो हा जत बसंनो तंनाय के बरनि कागै थांया जों एदिसि क्षमता फाइमानि यागल बो अकगनो परिष्कार खायरिका हेकाय आबुनि बागैनो ताबुक दले दले खाय गोबां मा जागावो गोबां मा थायो ताबुक जुदा जुदा पार्टीनि जुदा जुदा बसंनि बररक तिब्रा मथा फायो जों चंमारिवो जों गोबां मा एससी कम्युनिटी नो रिका ओबीसी नो रिका जनरल कम्युनिटी को नो प्रार्थीका हिंदुस्तानी रिका मणिपुरी नो प्रार्थीरिका आबुनि बागै जतन खाफुर जागै सारा त्रिपुरा राज्यवो ताबुक अर माने तिब्रा मथावो ताबुक जइन खलाय तंगो आबुनि बागै तिनि अ बेलसरावो मुसुक नाय थकायै जे पान्डा खलायमानि बागै जारन अर अजमारं नां ब्लै ब्लैके हामबाय मारिवो तयर पुलिस प्रशासन बचनो जेबाबे चुबाखा इलेक्शन कमिशन जेबाबे सुबाय तंगो आं बरनो ब्लै ब्लैके हामबाय मारिवो तामनि हिंगाखाय बरकनि असुबासो सिनि नांगौ आबुनि बागै आरो अब त 24 रामचंद्र का तो 1 दिवस संगीते हिंदुस्तानी बसनो मुखिसा तंगाई 1 दिवस संरनि फाइजिंदि बाहाय मा तंबर बाहाय रेस्पॉन्स रब और जेता तिनी आं मियानि सिमिसे और नखरमानि किन्तु 1 दिवस सं तिनिबो आं आलका गंगनगर थांका आरो बरनि रेस्पॉन्स गोबां काहामनो मांखा कताबर फाइबो नुखा और गोबां रेस्पॉन्स काहामनो मानतंगो खानातेबो जों जॉइनिंग प्रोग्राम तंगो नरक मीडिया बो नुंनाय एका नक मीडिया जार सुबासु खायतने नरनो ब्लैके हामबाय तामके मुतिखेना ताबो कंटिन्यू चिनि जॉइनिंग प्रोग्राम चलि थांनाय एबं मीटिंग बो चलिनाय